हेलो गाइस आंनि साया बड' यूट्यूब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। स' गाइस आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय जानांगौ। स' आङो जिंखा मैगंनि माने बिजौ थिखांना फैदों आरोना। स' ओमफ्राय जानि माने जिंखा मैगंनि फिथाइया गोदोर गोदोर थायबाय आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फुल भिडिअजों थानानै बिदिबा नायलांबाय थादो आरोना। आं माने मावनोसै खामानिखौ बिदिबा नायलांफाबाय थादो। नैबे लोगोफोर टाइमारबाय आरोना जिंखाया दा साफा साफा जादों आरोना। बिदिबा नायलांबाय था आरोना। नै नैबेयावबो थायदों ओमफ्राय फिथाइयाबो बिलाइफोरजों खोबथेनानै दोननो थानाय जायो नालाय, ओमफ्राय बेखौ बोखार बोखार होनांगौ आरोना। बेयाव गैया, नै बिदि बिजौआ गोलैना थायो नालाय बेखौ माने खाना होनांगोन आरोना। बिदि थिखांनानै होमबासो मोनहैगोन नालाय सिङाव। नै दा जेरै थाबाय नालाय ओमफ्राय बेयो मानखोलांसिगोन आरोना। ओमफ्राय नै बेयावबो बे गाहायनायावबो गोलैदों आरोना। जा सान्दुं गोसा आरोना लोगोफोर, माने एखेबारे बिखुं सिखुं गावनोसै रखम जालायथारदोंहाय दिनै। नै दा बेयो थाबाय नालाय मानखोलांसिगोन आरोना। बिदिनो थायगासिनो आरोना गोरलै गोरलै। थिखांजोब्बाय आरोना आङो लोगोफोर, माने बिजौआव थिखांनो गोनां गैला आरोना दिनै आं माने बिजौखौ थिखांजोब्बाय आरोना। जा सान्दुं गोसा आरोना, जि माने आङो माला जागोन जालायदों आरोना। ओमफ्राय सान्दुं गोसाजों माला थाथुर माबाखांबाय आरोना। आं दा बिजौखौ थिखांजोबखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं सानबाय आरोना, जोंहाथ' खोथिया फोदोंमोन नालाय, ओमफ्राय आं फोनायखौ देखायदोंमोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर माने बेसे जौखो नायबानो जाबाय आरोना, आं देखायलांफानोसै आरोना। नै लोगोफोर जोंहानि खोथियाया आरोना साफा जाबाय आरोना। जा सान्दुं गोसाखाना माइसि सान्दुं जादों दासान्दि। खर' सर' सालायनाय मोनो आरोना बांद्राय सान्दुंआव थाबाथाय। नै आरोना साफा जाबाय। खाथियाव देखायनोसै आरोना ओंखारनानै। जा हाग्रा आरोना फार फाराव लेवारसो दंबायसो मोनखांलाय लांला। नायदो लोगोफोर नै स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायसा मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना। जाय जाय बिथांमोना सापर्ट खालामाखै खालामना होदो अननानै। आंनि भिडिअआव होनाय देखायनायफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना। स' लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।